बिहारजों हाबा जादों नोङो? औ, बिहारि हाबा जादों। खै बोसोर जागोन नों हाबा जानाया? बिनि गथ'आ 8 बोसोर जाबाय, नैयो 2 बोसोर जानोसै। ओमफ्राय दा होखारबाय थायो, रायबाय थायो, रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो। आं सोरजों रिन्दि खालामखो? नालाय। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ फिन खेबसे बे चेनेलाव बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। दा नोंथांमोनजों आं बाथ्रा सावरायनो नागिरनाया जाहैबाय, जोंहा सासे बर' आइजोआ माने बिहारि, गुबुन हारि, माने बिहारि मानसिजों हाबा जानानै माने आलाय सिलाय जादों आरोना। दा बियो जोंहा माने कमन मोनसे नेचार बायदि जाबोगासिनो दं आरोना। बेयो जोंनि थाखाय माने दुखुनांथाव बाथ्रा। सम सम जों बेफोरबायदि जाथाय जानायखौ नुबाय थायो आरोना। माने जोंनि बर' आइजोफोरखौ गुबुन हारिया हाबा खालामो आरो गारो, हाबा खालामो आरो गारो, थिग बेफोरबायदि जाबोगासिनो दं आरोना। दा सिगां समावबो जों नुदोंमोन आरो जे माने हारसाफोरजों हाबा जायो, सोरबा मुस्लिम बांगालजों हाबा जायो, बायदिसिना गुबुन हारिजों हाबा जानानै माने आलाय सिलाय जायो, बुजायो, होखार हरजायो, गथ' सानै गाहाम, सोरहाबा सासे, सोरहाबा साथाम गाहाम जानायनि उनावहाय माने होखार जायो, आलाय सिलाय जायो, थिग बेफोरबायदि आरोना। दा गोबां समाव जोंनि बर'नि आफादफोरा माने बेफोरखौ होबथानो नाजायो, जोंनि बर' आइजोफोरखौ बुजायो, बर' हिन्जावसाफोरखौ, सिख्लाफोरखौ बुजायो, नाथाय मानिया, दुखु मोनो, उल्थासो जायो। माब्लाबा जों बेफोरबायदिनो नुयो आरो जे बर' सिख्लाफोरा माने बबावबा लामा दथायाव गुबुन हारिजों मबाइलजों माने रायज्लायनानै, फनाव रायज्लायनानै लोगो हमलायनाय, बे समावहाय माने जों नुनानै जुदि बादा होनो नाजायोबा, बेखौ होबथानो नाजायोबा माने जोंहा दाय जायो, माने गाज्रि गाज्रि खोथा बुङो, उल्था माने केस होगोन, माबा होगोन, बेफोरबायदिसो जायो आरोना। जाउनाव जों माने जेबो बुंनो हाया जाहैयो आरोना। माने मोजांनि थाखाय जोङो मावनो नाजायोबा बेवहाय गाज्रिसो जायो। दा बैफोरबायदि बुंजायोब्ला माने जों जेबो बुंजोबनो हाया जाहैयो आरोना। नाथाय थाङै थुङै थाङै थुङै मा उनथारावहाय बिनि फिथाइखौ मोननाङो। गुबुन हारिजों हाबा जानानै सासेनि उनाव सासे बेबायदिनो जोंनि बर' आइजोफोरा माने गुबुन हारिजों हाबा जानानै दिनै बेबायदि आलाय सिलाय जानो गोनां जायो आरोना। थिग बेफोरबायदि दा दिनैबो जों बे नुथायखौनो नुबाय। नायदो नोंथांमोना, बेसेबां दुखुनि बाथ्रा। दायो गथ' सानै जाबाय, बुजाबाय थायो, होखारजाबाय थायो, बेसेबां माने दुखुनि बाथ्रा बे। आलाय सिलाय जाबाय दिनै, थिग बेफोरबायदि। दा माथो बुंबावनो आरोना। माने बेफोरखौ फोसाबनो नाजाबाबो फोसाबजाया जोंनि किसुमान बर' सिख्लाफ्रा आरोना। गासैबो नङा, किसुमाना ना। जोंनि बुजिनाय, रोंनाय, गोरों गोरा, आथिखालाव गोबां माने टेलेन्टेड बर' सिख्लाफोर, आइजोफोर ओंखारबायना, बिथांमोना माने बेनि सायाव नायबिजिरनांगौ, गोख्रों राहा लानांगौ आरोना। सासे आइजोआनो सासे आइजोखौ होबथानांगोन बा फोसाबनो नाजानांगोन, बेफोरबायदि आरोना। फोसाबनाय माने मा, बेनो आरो जेनेबा गुबुन हारिजों हाबा जानानै जाहाथे फस्थायनाङा, नङा होमबा? जोंनि बर' आइजोफोरानो माने बेयाव गोख्रों रल लानांसिगोन आरोना बेखौ होबथानायनि। जों बेखौ होबथानांगोन, नङाब्ला जोंना मा जाहैगोन, उनथाराव जोंनि कमिउनिटियावनो बे मोनसे इम्पेक्ट जाहैगोन माने। गुबुन हारिनि हौवाफोरजों 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवाजों हाबा जानाया? 7 बोसोर। 7 बोसोर। नङा, 10 बोसोरानो जानोसै। बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला। जिहाय दा। नों बबेनि मानसिया? आङो रुपहि बिदानि। मारै लोगो मोनलायनाय नोंलाय? मबाइलाव। मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन? हाबा जानो माने हाबा जादो। ओमफ्राय? ओमफ्राय बेनो आरो दा गथ' गथाय दङ ना। आं जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन? ओमफ्राय नों हाबा जा दा नोंखौ नांला न'? इयो बुंबाय थायो, आंनिफ्राय ओंखारलां, होखारलां, होखारगोन आं नोंखौ, बे न'आव थानो नाङा, नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो। बेयाव सेखा गिदिर गिसिनि दङ, आंखौ हाथाइ ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो। ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै ओरै थानानै आङो थाबाय। बेनोसै आरोना लोगोफोर, माथो बुंबावनो आरोना। भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो शेयार खालामदो।